बरिया अरसेबो गैला आरोना ओंखामा खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव हरबावबाय लोगोफोर ओमफ्राय नै जोङो फुङावनो बड'लेण्ड गार्डजों फैबाय आरोना ओमफ्राय दा सौफैलायबाय ओमफ्राय नै आबैया जोंहा साम' दानगासिनो आरोना नै साम' जानो नागिरदों साम'आ नै जोंहा आबैया साम'खौ दानगासिनो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो नोंथांमोना जुदि आं चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना होबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय जि खोमसियावनो ओंखारबोबाय जोङो दिनै खोमसि माने जि खोमसियावनो उथिनानै एसे बड'लेण्ड गार्डजों फैबाय आरोना बड'लेण्ड बास हमनानै ओमफ्राय दा मोनफैबाय बिमानि न'आव ओमफ्राय दा साम' जानानै न'आव थांसै आरोना बेलासियाव मालाय न' साम'खौ दानगासिनो आबैया नै जोंहा दानखांसिगोन सोर खननाय आबै साम'आ सानसे बिराद जानो मोजां जाना दं आरोना बिदै गैया मा गैयानो जि आरामनो दाखालि जानायाबो जि बिदै गैया मा गैया उनाव खनसे जाबावनायाबो बिदिनो जि गोथाव मोदोम जाना दं आरो दासान्दि सोरबाफोर जायोबाथाय बिराद मोदोम गोथावनो जोंनाव दाखालि जों भिडिअ हलायबाथाय खनसे जानाय जाबाय ओमफ्राय इनि उनाव आरोबाव खनसे जानाय जाबावबाय ओमफ्राय नै दिनै जासिन खनथामानो जासिगोन आरोना जानाया जि मोदोम बिदै गैया आंथ' बिदै थाबाथाय जानो सुखुथारो नालाय ओंखायनो आं दा बिदै गैयि समावसो बिराद जानो मोजां मोनो साम'आ गिदिर गिदिर आराम थानाय लोगोफोर आं फिसा फिसा रोङा गिदिर गिदिर रोङा आं बांद्राय गिदिर जानो सुखुवा ओमफ्राय बेफोरबायदि फिसा फिसाखौ जानो मोजां मोनो आरोना ओमफ्राय लोगोफोर आलासि जानो थांब्रबबाय फैब्रबबाय जि आथुर आथुरनो आरोना बिदिनो आइ बुरिखौ नायना फैबाय जों बुरिया जि अथाव बाथाव नुनाय लोगो लोगोनो मादै गदों आरोना ओमफ्राय नोंसिनि बारिया जि हाग्रा बारि जाजोबथारबाय लोगोफोरनि बेसेबांबा हाग्रा जाजोब्बाय नै ओमफ्राय नै सुमफ्राम फिथाइयानो रावबो जाया मोननानै सिरि लांजोब्बाय आरोना आं माने बांद्राय गोथाव मोना गोथाव माने गोथावानो ओमफ्राय बांद्राय गोथाव नंद्रायबो नङा जेनेबा ओमफ्राय नै उनाव फांसे दंमोन आरोना बैयो नै थुबाबा नुनाया ओमफ्राय इयाव बांसिन जि गोथावसिनमोन आरोना दानफायजाबाय ओमफ्राय बिफाङा आङो अमा बिबु आरो एवनो नागिरदों आरोना एसे अमा बिबु लाबोदोंमोननो ओमफ्राय दा आंखौ एवनो खोन्थाबाय आरोना आं एवनोसै दा बेखौ सुना लाग्रोसै आरामनो लोगोफोर आंना भाजाया मोनबाय आरोना नै आरामनो जि बरियानो खामफ्राम एवखांबाय बिथै थानायबा आराम जागौमोन आरोना गोसोमनो आराम बिथै मोजां नुगौमोन दै होनानै बेफोरबायदि खामफ्राम मोनसे एवफिनदो आरोना लोगोफोर मोनबाय लोगोफोर ओंखाम जाखांबाय आरोना ओंखाम जाखांनानै गय जाबाय आङो नै दा ओमफ्राय आबैया साम' होगासिनो दं आरोना माबायदि होगासिनो नोंथांमोनबो एसे देखायनोसै आङो ओमफ्राय फरायनो थांबाय खादायाव जि आराम होदों आरोना नै फुरहांबायानो एसे लेबु होनांगौमोन आबै लेबु होबासो थाब फुरो होदों होगासिनो आरोना दा आबैया नै लोगोफोर बिमा साम' ओंख्रि संना दोननाया आरोना सिगां फाजा साइससे बानायनाय रोसिखौनो दोननाय बांद्राय दोनासै खोमा नै रोसिखौनो बारा दोनासै आरोना नै साम' ओंख्रिया साम'जों सबायजों आरोना सबायखौ माने रोसिखौ बांद्राय इमान इसेल' रोसिया ओंखामजों लगायनो नाङा लोगोफोर ओंखाम जानोसै आरोना नै सबाय ओंख्रिया सबायजों साम'आ ओमफ्राय नै जारिजों आलु भाजा ओमफ्राय आलु लाबाय आङो ओमफ्राय नै बिलाहि बाथोन आरोना ओमफ्राय दा आंखौ जानोसै आरोना जानोसै नै साम'खौ जानोसै थुवा गुदुंथार बरिया मा बार मोजां फैदा मा मस्ला होदों बेखौ होबाय
Thôi thôi. Rồi. Đúng thằngนั้น đã sớm bố ha đang đừng nữa. 잠깐만. 그만, hả? 화신을. Đầu đổ đầu ta trong hạ lần phải. Mới thấy lên đi được phải lẽ. Ang beresin ko. Kamu sebaik apa yang kamu cantum dah? Kamu sudah seperti harus kamu simbai. Besar. Nah, kenapa? Dài với dài lần nó buông khá đấy chứ hả? Lần nó khá đấy nó sắp một triệu. Hả? Này à? Số bé? Số bé? Bạn có chạy bác? Đừng hả? Không hôn nữa. 누구 방안에 나는 가만히 나? 무슨 Dạ không biết là nó lưng phết. Ekebaре slim pada kebayang ya. Bima संनाय सबायजों साम'जों ओंख्रिजों बिराद जानो. अरसेबो गैला आरोना ओंखामानो
ओमफ्राय साम'आबो नै ओमफ्राय बेखौ जादिया आं माबा मेजेरनायखाय